चैनल। आज हम लोग gwthar मूवी का प्रीमियर शो में जा रहे हैं। हाँ, और हमारे साथ हम लोग का विलन है, विलन पिकअप करने के लिए आया है। हेलो हाय जों दिनै आंनि काजिन सिस आंनि फ्रेन्ड आंनि सासे फंबाय दं जाय केमेरा दिगासिनो आरो प्लास सिङाव सासे लोगो दं जोङो gwtharनि प्रिमियार शो नायनो ओंखारदों दा जों थांबाय थानोसै दायो शो नायखांबा गावसोर मा आपडेट होयोसै आरो बिसिनि चेनेलखौ बेसां हायो लाइक साबस्क्राइब खालामना हो बेसां हायो थैंक यू सो मच चलो बाद में मिलते हैं बाय हम लोग का फेवरेट प्लेस में आया है खाने के लिए ये देखो मनीषा इस साइड से लाइटिंग थोड़ा खराब है इस साइड से इसका चेहरा नहीं दिखाना था बाद में नहीं तो ब्लर करने पड़ेगा अभी देखो मेरा फ्रेंड इसका भाई विलन से पूछते हैं कि इसने ये इस मूवी में ये रोल मतलब कैसा लगा इसको एंड मतलब वो रोल निभाने के लिए कितना चैलेंजिंग था इसके लिए हम लोग ये पूछना चाहते हैं। फर्स्ट ऑफ ऑल खुलुमबाय थैंक यू क्वेश्चन तो जाबायदि सोंबाय आं बेहाय फर्स्ट टाइम आङो मेडाम रिया आरबि प्रडाक्शनाव आङो फर्स्ट टाइम एसियान आर्टिस्ट हिसाबै आङो देग्लाय मेडाम रियानि आरबि प्रडाक्शनाव आङो विलन रल हिसाबै लादों दा आङो जा आं केरेक्टार मोन्दों बे केरेक्टारखौ आं एक्सेप्ट खालामदों आं जेबो सानफिनाखै जायखिजाया एक्सेप्ट खालामदों खारना जाहैबाय एथ' गिदिर प्रडाक्शन सिगां सानोसोमोन आं माने मेडामनियाव एथ' गुबुनखौ लायो माने आं बायदियाथ' चान्स मोननाया नङा आं बिदि सानदोंमोन नाथाय आनफर्चुनेटलि एथ' मेबि सामथिं आंनाव माबा मोनसे गुन दं खोमा आङो मेडामनियाव फिसा रलबाबो आङो हाबानो मोन्दों आरो आङो जाबायदि एक्सपिरियेन्स मोन्दों अनेक सिनियर आर्टिस्टखौनो आं लोगो मोन्दों आरो अनेक रोङिखौ आङो सोलोंबोनो मोन्दों दा जानांगौ आंनि बेहाय सोलोंनाया आंनि फिउचाराव अनेक खामानि होगोन आंनि थाखाय थैंक यू सो मच नोंथांनि सायाव माबानाय जोबोद गोजोननाय थाबाय औ माबा सोंदों फिल्मखौ नोंसोरो दा नायदो नायखांनानै नोंसोर माबायदि नुयो बेखौ उनाव कमेन्ट होबानो जाबाय बेनो आरो अनेक आलदा आलदा नुनो मोनगोन फिल्माव माने आरो एक्चुअली नोंथ' जोंनि ट्रेलार रिएक्शनखौ नुखादों दा नोंनि एक्सनफ्रा बरियामोन ना मोजांमोन औ बाहाय आं मोनसे खोथा सोंनो सानदों नोंथाङा मानि थाखाय टेबोलखौ दिनाय जायामोन फानि कुइसन बाट इन्टारेस्टिं दायो जेब्ला फिल्मा नायगोन ना अब्ला एन्सारा मोनगोन आं बेखौ रिभिल खालामाथ'ला आं मिन्थिखागौमोन बिदिनो बुंगोन होननानै दे होनबा जों दा बेनाव कुइसन खालामखांबाय सोंखांबाय स' नोंसोरबो नायदो जोंजों लोगोसे माबायदि नुयो मुभिखौ ट्रेलारनि नायनाय बायदियावथ' मुभिया बिराद मोजाङानो जागोन स' नायदो आरो आङो पाब्लिकखौ बयखौबो खावलायो जेरावनाखि बे फिल्मा देखायजागोन बेहाय थांनानै ज' थियेटाराव नायहैबानो जाबाय सिनेमा हलावबो देखायगोन बेसां हायो गोजानानो जाय हक नाथाय जोंनि कालचार जोंनि आइडेन्टिटिखौ फोथांनो थाखाय प्लिज खस्थ'बाबो थांनानै नाय जाहाथे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगाखाङो बिसोरो जा खस्थ' खालामदों थ' नोंसोर जुदि हलाव थियेटारफ्राव थांनानै नायोबा बिसनि मा होनो बिदिखौ खस्थ'आ ओरैनो दैयाव थांगोन थ' जोंनि बर'नि बे कालचारखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बर' इन्डास्ट्रिखौहाय मोजाङै देरसिन खालामनो थाखाय थ' नोंसोरो अननानै नायदो थियेटाराव ना प्लिज नायथार बयबो नायथार जोंबो रिकुवेस्ट खालामो अननानै नायथारबानो जाबाय थैंक यू Hey guys, so हम लोग
अभी खारीगांव पहुंच गए देखो मेरा खाना ही बन किया है हम लोग ऐसे ही थोड़ा रेस्ट कर रहे ऐसे थोड़ा रेस्ट कर रहे तो पानी वानी पी रही हूँ हम लोग का भाई हंस रहे हैं हम लोग देखो वे टू क्या था रामपुर बिल रामपुर बिल So जों दा सौफैबाय स' दा स्टार्ट जानोसै नायगिरनायजों लोगोसे बारा खोनानाय नङा मानोना रिया ब्रह्मनियाव एसे इन्टारभिउ लानो नागिरबाय स' नायदो नोंथांमोना आब'आ बे मुभियाव मा एक्सपेक्टेसन दंमोन आरो मा फैखो आङो जेबायदि आगोलनिफ्राय दिहुनबोबाय थानायाव रायजो राजानिफ्राय बिराद अननाय आरो मदद मोनबोगासिनोखामोन आरो दिनैहाय जे आं बेबायदिद्राय आसा खालायाखैमोन जे आं आसा खालायदों बेनिफ्राय बांसिन आं ओरैबायदि सापर्ट आरो मदद मोननानै आं जोबोद खुसि आं बेबायदि थुलुंगानाय आंखौ जुदि थुलुंगा होबाय थायोबा रायजो राजाया आरो आं बानायलांबाय थाबावगोन फिल्मखौ आं बेखौ थेंक इउ नों मोनसे कुइसनबाव दाथ' मुभिखौहाय जों नायनानै जा मोजां मोनबाय थ' मा अबे थियेटारावहाय अबे जायगायावहाय रिलिज माबा देखायगोन जोङो बेखौ क'क्राझार आरो बङाइगाव टंला दुधनैयाव जों ट्राइ खालायनो नागिरदों दा नै थेंक इउ स' माच जोङो MNS चेनेलनिफ्राय फैदों जों इउटुबार थ' नोंनाव मोनसे कुइसन सोंनो सानदों कि बे मुभि जे गोथार मुभिखौहाय बानायनायाव नोंनि थाखाय मा चेलेन्जेस फैयामोन माने जेनाखि खस्थ'आथ' गोबां मोनदों जाहैबाय आरो गोबावबो टाइम लादों जाहैबाय ओरैनोथ' जेबोथ' जानाया प्रब्लेम जेबो जायाखै मोजाङै साक्सेस खालामबोनो हादों बेनो आरो माखासे एसे एनै प्रब्लेम फैदोंमोन दा बिनि खेत्रआव माखासे गानफोरखौ लानो हायाखै आरो एसे पार्सनेलनि खोथा जाबाय आरो बेफोरखौ शेयार खालामनो हाला ओमफ्रायहाय गुड लाक नोंनि मुभि रिलिज जानो थाखाय ओमफ्राय आरो नोंनि एक्सनखौ आं जा मोजां मोनदों थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच क्योंकि मैंने अपना कमेंट्स काफ़ी पढ़ा है लोग मुझे बोलते हैं वी आर टायर्ड ऑफ योर लॉन्ग हेयर लुक सो दे वांटेड अ चेंज सो एट द एंड ऑफ द डे वी आर ऑल पब्लिक फिगर्स सो पब्लिक को डिमांड करते हैं तो वही पे ज़्यादा फोकस करते हैं एंड फाइनली इवन आई वांटेड अ चेंज दिस वाज अ ग्रेट स्टेज आई गेस टू शो माय न्यू लुक सो या दिस वाज दैट्स द प्लान बहुत ही ज़्यादा पसंद आया लिंगशर इज वन ऑफ माय गुड फ्रेंड एंड रिया दी लाइक यू नो लाइक ऑल द कास्ट एंड क्रू दे डिड अ फैंटास्टिक जॉब द विलन्स ऑफ दिस मूवी दे वर रियली ही डिड सच अ गुड जॉब एंड इन सच अ बैड वे यू नो ही वाज सो बैड दैट ही वाज सो गुड सो बहुत मज़ा आया दिस वाज समथिंग न्यू आई मीन इन टर्म्स ऑफ अ लॉट ऑफ थिंग्स यू नो लाइक सिनेमेटोग्राफी वाइज और एक्शन वाइज बहुत सारा नया चीज़ देखने को मिला एंड मोस्ट इम्पॉर्टेंटली कनेक्शन कर पाए एंड देयर वाज अ सोशल मैसेज सो आई रियली लव इट क्या मोस्ट वेलकम थोड़ा फन लविंग में करना चाहिए मुभिखौथ' आं बिराद मोजां मोनदों माने बेयावहायनो फार्स्ट क्लास खामानि मावनाय नालाय मेकआप आर्टिस्ट हिसाबै आरो कस्टिउम डिजाइनार हिसाबै आं बिराद मोजां मोनदों आरोना मुभिखौ नायनानै फार्स्ट क्लास बिराद खस्थ'नि गेजेरजों
खालामबोबाय खस्थ'नि गेजेरजों फैनाय फिथाइया मोजां जाखायो होननानै बयबो मिथिखायो बिराद मोजां मोनदों आं हौवासो मानसिया ओमफ्राय हिन्जावनि डान्स खालामनो बिराद मोजां मोनो उन्दैनिफ्रायनो बाट आब'आ रिकुवेस्ट खालामबाय थायो आंनि श'आवहाय आंखौ डान्स खालामनो थाखाय श' खालामनो थाखाय रंजाहोनो थाखाय रायजोफोरखौ ओमफ्राय आं रायजोफोरनि माबा सापर्ट मोननानै आं बे ग्रुपखौ लानानै मोसाबाय थानाय जायो आरो गोजोन्थों थेंक इउ स' माच आङो नोंसोरखौ नायो अभी अभी हम लोग मूवी देखा है मेरा भाई बहुत अच्छा एक्टिंग किया है उसका एक्शन बहुत अच्छा था तो फिर सब लोग आपको बहुत सारे कहना चाहते हैं क्या कहना है एक ही मोटिव है बस पब्लिक खुश होना चाहिए सेटिस्फाइड होना चाहिए इतना बड़ा प्रोजेक्ट ऑब्वियसली Thank you so much and Sir Raja. Better office any scene to you when you come back মানে আমরা দেখুন না একদম নেক্সট মিনিট কাছে তো মজা তো জি এরা যারা অ্যাক্টিভ আমরা এবার দেখতে পারি বলা যায় যে এরাও দেখে যাবেন দেখে কোথায় বলতে আমরা যাই যাই আল্লাহ एक्सेप्ट खालामनो जेनेबा